आंथ' त्रिपुरा प्रशासन प्राय 35 বছর চাকরি खालायदों जनसाधारणनि बा जोंनि बर'नि दावहानो अनेक जौगानानै गोबां हाजार मानसि जौगाखा गताबाव रिटायारमेन्ट थांमानि फराय जोंनि बर'नो ताबखानो आं जौगानानै मुसुक दं आंनि बाङै महाराजानि याक्रमै आं पार्टियाव जइन खालायदों बेनिफ्राय जोंनि हाबाग्रा महाराजानो गत एडि सिलेक्शनाव बाचारि मानिफ्राय बरक रक जत जोंनि बरक दावहानि प्रसारक जत आनो भोट पास खालायदों बरनि जे आसा आकांक्षा दंमोन बरनि जे मानथाय माना मुसुक दंमोन बनो जों एडिसिखौ जों जत मिलिगो एक्जिक्यूटिव कमिटि आरो CM दंनाय EM दंनाय लोगोसे जोंनि हाबाग्रा दंनाय आरो निबा एडवाइजरी एंड एडमिनिस्ट्रेटिव रिफॉर्म्स कमिटी दंनाय बरनि जत बायका सालायो बे महाराजा साखा जे ताबोनि जे एडिसि प्रशासन नमहकाय जोंनि हदा जोंनि दफा बरफ रकबाय जोंनि दफानि जरा हदा क्रासरक बरफ सालायो मानना जत निसे नांगौमानि माननांगौ बनो सालायो जोंनि बरफ दफानि जा मुसुक मानि बनो जों गरम खालायनानै जों চেষ্টা खालायनाय তাছাড়া जों তাबाव आपातत एडिसि प्रशासन থেকে বিশেষ खालायो शिक्षा মানে হলে हानि फरायत बरफ मिशन ह्यूमन रिसोर्सेस दं ह्यूमन रिसोर्सेस डेभेलपमेंट खालायनायनि प्रश्न ताबाव 1133टा स्कुल दं प्राय 50टा ছাত্র ছাত্রী दं बरफ क्वालिटी एडुकेशन होनानै बाङै जों जत लुकरक बाय हदारक बाय सालाय जानां माने जों बेबस्था खालायनाय ओमफ्राय जों वान सम जों समाय थांजाब जोंनि बरक एलाकाखौ जे रास्ता घाट दंमोन बेनिफ्राय दै नुजानायनि बेबस्था स्वास्थ्यनि परिसेबा बेफोरावनो गाहाम खालायनायनिबो जों जाथियावहाय बिसेस खालाय एडुकेशन सेक्टर जों क्वालिटी एडुकेशन एनसोर खालायनायनिबो जों साख्थारनाय हामबाय।